हेलो लोगोफोर बरायबाय बडो जब इनफो यूट्यूब चेनेलाव दा आरआरबी नि साख्रिनि बागै आपडेटखौ लाबोदों बोरै सिलेक्शन प्रसेस खालामगोन आरो बे टोटेल पोस्टआ 5696 दङ 10 पास खालामनानै मा नांगौ जों डिटेल्सखौ नायगोन बेखायनो जाय नोंथांमोना चेनेलाव गोदानै फैदोंमोन बडो जब इनफो यूट्यूब चेनेलाव साख्रिनि आपडेट मोनबाय थानो साबस्क्राइब खालामना लानो हागोन आरो गोबां साख्रि फैगासिनो दङ आरो लोगोसे गुबुन साख्रिनि रिजाल्टआ फैगासिनो दङ दा जिखुनु जाया जों थांग्रोनोसै अफिशियेल साइटआव बेनिफ्राय नोंथांमोना हानायसेबां शेयार खालाम जायनो क्राइटेरिया गोरोबो नोंथांमोना जोबोर मोजां साख्रि मोनगोन आरआरबीनि आन्डाराव दा जों फैबाय अफिशियेल साइटआव लिंकआ एक्टिभ जाथ'वाखै 20 जानुवारिनिफ्राय एक्टिभ जागोन आरो जेब्ला जायो नोंथांमोना अनलाइन एप्लाइ खालामनो हागोन आरो बेनि एग्जामाबो अनलाइन जागोन आसामावनो जागोन गुवाहाटीआव बेनिफ्राय एग्जाम फिस दङ 250 नोंथांमोना रिफान्ड मोनफिनगोन जेब्ला एग्जामखौ होयो दा बेखायनो आं पिडिएफ फाइलखौ डाइरेक्ट लाबोबाय नोंथांमोना इम्पर्टेन्सखौ होगोन आपडेटखौ जे नोंथांमोना मा नांगौ मा नाङा डिटेल्सखौहाय मोननो हासिगोन दा बेनि अनलाइना 20 जानुवारि लास्ट डेटआ 19 फेब्रुवारि बेनिफ्राय मडिफिकेसन एबा कारेक्सन खालामनाया नोंथांमोना 20 फेब्रुवारिनिफ्राय 29 सिम जुदि गोरोन्थि जायोबा स' बिनि स्केल फिखौ नायबा लेभेल 2 मोनदों 19,000 निफ्राय नोंथांमोना मोननो हादों बैसोआ 18 निफ्राय 30 इयार्स नाथाय जोंनि एसटिआ 35 इयार्ससिम हागोन दा टोटेल भेकेन्सिया जाबाय 5696 जन वाइसआवहाय बेखौहाय राननाय जागोन बेखायनो जन वाइसआव नोंथांमोना एप्लाइ खालामनांगोन दा बेखायनो जोंनिया गुवाहाटी एबा नर्थ इस्ट जनावहाय नोंथांमोना अनलाइनखौ खालामनांगोन जायनो एप्लाइ खालामनो हायो दा एग्जामा अनलाइन CBT 1-2 दङ बेनिफ्राय CBAT मेन्टेल टेस्ट दङ एबा साइक' टेस्ट दङ बेनिफ्राय डकुमेन्ट्स भेरिफिकेसन मेडिकेल टेस्ट खालामनानै ALP एबा एसिस्टेन्ट लक' पाइलट नोंथांमोना साख्रि होनाय जागोन एन्ड भेकेन्सिखौ जन वाइसआव नोंथांमोना मोननो हागोन दा बे जाबाय नोंथांमोननि सिलेक्शन प्रसेस दानिया फैबाय नोंथांमोना बेसेबां फरायनो नांगौ बे पस्टआव नोंथांमोना साख्रि मावनोबा एसिस्टेन्ट लक' पाइलट जानोबा बेसेबां क्राइटेरिया लाखिदों आं बेखौ नोंथांमोनजों शेयार खालामगासिनो दङ दा नोंथांमोना आरआरबीनि आन्डाराव ALP पस्टआव एप्लाइ खालामबा नोंथांमोना 10 पास खालामनांगोन बेनिफ्राय ITI थानांगोन इलेक्ट्रिशियान इन्स्ट्रुमेन्ट मेकानिक दङ वायारमेन दङ बेनिफ्राय गोबां रोखोमनि फिटारानो जा मेकानिकेलानो जा नोंथांमोना थाबानो जागोन आरो बे गैयाब्ला अपसन दंबावो नोंथांमोना जुदि डिप्ल'मा लानाय दङबा डिग्री खालामदोंबा इन्जिनियारिंनिफ्राय अब्लाबो नोंथांमोना बे पस्टआव एप्लाइ खालामनो हागोन दा जायफ्रा डिप्ल'मा इन्जिनियारिं गैया अब्ला नोंथांमोना 10 पास खालामनानै ITI दंबाबो नोंथांमोना बे पस्टआव इलिजिबल जागोन बे होनाय माखासे ट्रेड्स दङ बेयाव नोंथांमोना स्क्रिनशट खालामनानै लानो हागोन दा बेयाव नोंथांमोना जुदि जेबो डिप्ल'मा गैयाबा नोंथांमोना ITI गैयाबा बे पस्टआव एप्लाइ खालामनो हाया मानोना बे जाबाय ALP पस्टआव नोंथांमोना पाइलट हिसाबै साख्रि मावनो हागोन आरआरबीनि आन्डाराव आरो नेक्स्टआव जेब्ला गोदान साख्रि फैगोन आरआरबीनि आन्डाराव गोबां साख्रि फैनो गोनां दङ लोगोसे RPF पस्ट फैनो गोनां दङ 10 पास लेभेलनि GD जेब्ला फैयो नोंथांमोना बडो जब इनफो यूट्यूब चेनेलावहाय मोननो हागोन दा बेनोमोन नोंथांमोना एप्लाइ खालामनो जायफ्रा क्राइटेरिया गोरोबबाय दा बेनिफ्राय नेक्स्टआव गोदान साख्रि फैयोबा आरआरबीनि आन्डाराव नोंथांमोना लेटेस्ट आपडेटखौ लाबोगोन बडो जब इनफो यूट्यूब चेनेलाव